नै दलङा खुरखाजोब्बाय नैबे जोंनि गामि खाथिनि नैबे जाबाय न'फोरा लोमजोब्बाय नाफोरा खारजोब्बाय माबा माबि ओरै खुरखाजोब्बाय आरो जों दा दैबाना नायनो थांसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। दुखु नांथावना नैया फुख्रिया लोमजोब्बाय ना सारगासिनो नैया थ' गाइस भिडिअखौ नायलांबाय थादो। नै न'फोरा लोमजोब्बाय नै दुखु नांथावना दा बहा थागोन बिसोरलाय हामा नांथावनाय नै दाउ अमा गासिबो ना सा खारजोब्बाय जानांगौ। नायलांबाय था गाइस नैया थ' गाइस भिडिअखौ नायलांबाय थादो आरो सिगाङाव थांनोसै माबायदि जानानै दं सिगाङावबो खोनादो बिराद दै जादों होननानै थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। लासै दे भाई अरे यार रो लासै Oh, ini kan অবস্থা আমার পারনা কেনা Karena ini marne, injin hagun jang, हांजा इले गारि थांदो sedang main ke zona injin an bege, hagun ya? थ' हानाय नङा Karena no injin nang ikan, ini sini tak. ये अबस्था गैला नैया लोमजोब्बाय लामायाबो मानसै वाय अबस्था मानसै पुरा लामायाव दै मोनफायदो धेमालि भाई तामाम दै हरलै बिराद दै नै अमा फार्म मोन बेयाव अमा फार्म दै अमा फार्म लोमजोबदो लामा सेस गारि नायामायनो मजा लागाया सेस लै वाय तामाम दै गाइस सेस फार्स्ट टाइम नैबे जोंनि जायगायावनो जादो दैबान जों फिसानिफ्राय नैबेनो फार्स्ट आरो नुफेराखैमोन नैबे जाबाय अमा फार्म सेस गैला तामाम मानसि नायदो खिन्थु वा थ' गाइस नायलांबाय था नैबेन बारनोसै आरो जों हाजिया धीरे भाई Dengar guys, mana दै लकेल जायगा एबार नुबाय आरो दै न'स' लोमजोबलांबाय माने बेबायदि नुवाखैमोन फार्स्ट टाइम दा दै गुफुर जाजोबलांदों गुफुर हारे देखो भाई लो फाटाफाटि थ' नायलांबाय था लोगोफोर आरो जोंहा दैमानि अबस्थायानो गैला हेलो गाइस जों दा दैबाना नायनो फैदों लोगोफोर जोंनि गामि खाथियावनो दं आरो फार्स्ट टाइम नुबाय लाइफआव जोंनि जायगायावनो दैबान स' नोंथांमोना माबायदि नुदों नायदो बोथोरनि फार्स्ट टाइम जों दैबानखौ नुबाय थ' ओरैबायदि आरो बेलेग जा नोंथांमोन जादों ना गैया दैबान जादोंना जायाखै एबार जोंनियाव फार्स्ट टाइम जाग्रोबाय स' दुखुबो नांदो मोजांबो नांदो थ' गाइस बेनो गोदान एक्सपिरियेन्स नायबाय आरो So guys, nैया ना हमगासिनो
थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थ' बाय बाय